आरजिकर मेडिकल कलेज खरगसा मेडिकल परिवै तंनाय बोरै रेप खलायै बोथारजाकमानि जास्टिस सानमाबो फायै सपोर्ट खलायफैगा डक्टर रकनि हाकोतर बदल एबा इंडियन मेडिकल एसोसिएशन एबा IMA नैजि बोरै जरानि बागै स्ट्राइक खलायनायनि बागै कब खबरक सांग्रंसाल एबा 15 आगस्टनि सालमारिव IMA साख्लाय रिखाजे 4 साल एबा 17 आगस्टनि फुंनि सिमि बरकनि स्ट्राइक जेंखाजागनाय फाइनाय कक दिसाल एबा 18 आगस्टनि सालमारि जरा चलिनाय बरकनि स्ट्राइक नैजि बोरै जराबो हाकोतरनि जत डक्टर रक नांकुकमानि कतर कतर ट्रिटमेंट न कारिते मुंसा ट्रिटमेंट खलाया हनै साका आरजिकर मेडिकल कलेज टे साकाम नग मेडिकल परिवै तंफाइनाय खरगसा बोरै न रेप खलायै बोथारमान केबङै न स्ट्राइक खलायजानाय हनै साका IMA आबनो तयै न डक्टर रक साका जत नांकुकमानि कतर कतर ट्रिटमेंट चलिनाय ट्रिटमेंट अफ कैजुअलिटीज नि सेप साब्बो तनिजागनाय फियाबा UPT नि रेगुलर सामुं बोतांग्रक अंगलाकते इलेक्टिव सार्जारि बो अंगलाक डक्टर्स रकरिजे थायो मॉडर्न मेडिसिन सर्विस रिबुइतंग आबरक न mwthagwi रिजागनाय हनै साका बरक स्रांसालनि हरक गोबांमा चोला बोरै रक प्रोटेस्ट अंखरका वेस्ट बेंगल नि लगी हाकोतर रगैनो आसालो प्रोटेस्ट खलायजाखा फियाबा तंकचांनि बिसिंते प्रोटेस्ट खलायमानि बिसिंगन कायसा हामया सामुं खलायनाय बदल रक आरजिकर साकाम नग हाबै माने खनै रक सुबाय रैखा अपाति मुंनो केबङैनो फेडरेशन अफ रेसिडेंट डॉक्टर्स एसोसिएशन नि मेंबर्स रक सांग्रंसालनि सिमि स्ट्राइक खलायनायनि याप्रि नाहारखा फियाबा आबनि साइसुकां 13 आगस्टनि सालमारिव केन्द्रनि साकाम तांबेदनि मन्त्री JP नड्डा बाय कक्लामा आचुकमानि यागुलो स्ट्राइक खलायमानो रसावै नाहारखा डॉक्टर्स रक ब्यूरो रिपोर्ट कक खरां।